हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि पुर्निमा दैमारि चेनेलाव आङो आलु दाउदै ओमफ्राय मैथा ओंख्रि संनो नागिरदों। नोंथांमोना आंनि ओंख्रि संनायखौ नायलांबाय थादो जोबजासे मोजां मोनोब्ला मारै सङो मैथा होनानै संगोन आरोना आलुआव पापर एवनानै लाग्रोसै आङो। मोनसे हो बियो रागासो हय मानसिया फिसालाजोंनो गिजाया आंखौसो गियो फिसालाया आंखौसो बेखौ गिया मानसिया ओरैल' मोदोम लादों बियो बाबारे एसे फरायबा आं सालायसै G U B right mana ya hanya B Y जाबाय जोंना biskura bisi bisnya kalah मैगंखौ सुनानै लाखाजोब्बाय आङो लोगोफोर जा ओंख्रि संगोन बेखौहाय पियाज बानलु मैथा आलु सेस दाउदैखौबो रुनानै जिरना लाखाबाय आरोना आं दा संनोसैल' लोगोफोर नायलांबाय थादो। पापरजों दाउदैजोंखौ एवनानै लाखाबाय आरोना आं थाव सेरनानै लाबाय नै बानलुजों पियाजजोंखौहाय बानलुखौ देना होला आङो गोथाङै हरबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर देनाय थावाव हरबाय आरोना एसे आलुखौ होसनबाय आङो एसे मोजां एवनोसै आलुखौ ओमफ्राय एवनानै दै होनानै खोबहाबसै आरोना बेखौ एसे मोजां एवग्रोनोसै आङो आलुखौ फिसा होनानै संबानो आराम आलुनि दै माबाया आराम माबायो आरोना ओंखारनानै आराम सिथोब जालायलायो बांद्राय अर गिदिर होनानै संबा खामो दै होबाय आङो ओंख्रियाव लोगोफोर रुइजासिम होनसै मोनजासेनो ओमफ्राय रुइबाथाय सानोसै आरोना आलुखौ साबाय आं मैथा हरसै
masala powder मैथा होना साखांबाय आं आलुखौ ओमफ्राय दाउदै होबाय दसे थानानै खोबखांनानै खोबहाबनानै ओंख्रिखौ मोनहोनसै आरोना दसेनो मोनसिगोन बियो बावला जाबायबो नै लोगोफोर मोनबायबो ओंख्रिया आमथा आमथा जाबायना आरामनो मोनबाय लोगोफोर नै आलु मैथा दाउदै ओंख्रिया जोंना मोनबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै नायफैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर अब्ला बाय बाय लोगोफोर